दिनै जोंहा भेरगाव जिल्ला हिसाबै माने जोंनि भेरगाव जिल्लायाव मोननै समस्ति दङ हिसाबै जोङो दिनैहाय भेरगाव 45 नं भेरगाव समस्ति हिसाबै जोङो इउथ्स आरो बिएसइउ लोगोसे बिपिएफ पार्टी जानानै जोङो मोनसे मेगा रेलि लादों जाय रेलियाव मथा मथि 500निबो बारा गारि जागोन माने कार जागोन लोगोसेनो जोङो बेयावहाय more than 1500 माने 1500सोनिबो बारहा जेनेबा जेसेबां इउथ्स दङ बा इउपिपिएलनि बिजेपिनि जेसेबांखिनि मददगिरिफोर दङमोन बिथांमोनहा जोंनि बिपिएफ दलाव दिनै जयनिं जागोन नंगौ निश्चय जेनेबा दिनैहाय जोंनि गेजेराव गोबां फावखुंग्रिफोर दङ बिथांमोना जोंनाव जेनेबा जोंनि जानानै एसे माबा खालामदों रेलियाव बाहागो लागोन बिथांमोननिया जेबो पार्टी गैया इउपिपिएलआबो लांनो हागोन बिपिएफआबो लांनो हागोन जोङो दिनैहाय बिपिएफ हिसाबै जोङो बिथांमोनखौ लिंहरदों हांख्रायहरदों बे लेखायै बिथांमोना दिनैहाय मेगा रेलियाव बाहागो लागोन निश्चय दिनै बियो जोबोद मोजां मोनसे सोंथि दिनैहाय जोङो भेरगाव ब्लक बिएसइउ हिसाबै आङो सासे आफादगिरि जानानै आरो लोगोसे जोंनि जेसेबांखिनि टीम दङ मेम्बार्स दङ बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे मोजां मोनसे सावरायनाय हाबाफारि लाखांबाय जे मोनफ्रोमबो जोंनाव भेरगाव ब्लक हिसाबै 14टा प्राइमारि दङ बेवहाय जोङो मोनफ्रोमबो प्राइमारियाव मोनसे जेनेबा जोंहाथ' दिनैनि दिनाव बर' हारि बा जोंनि जेसेबां बड'लेण्डआव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरा जेनेबा दाउ अमा बोरमा बायदिसिना फिसिनानै जाबोगासिनो दङ रायजो खुंबोगासिनो दङ बिनि थाखायनो साइन्टिफिक नलेजजों बा गोदान आदब खायदाजों जोङो ट्रेनिं होनानै बिथांमोननो जेनेबा साबलम्बिनि थाखाय मोनसे रोंगौथिनि हाबाफारिखौ लादों लोगोसे बिदिनो जोंहा गोबां बेरामिफोर दङ नोंथांमोना निस्सय मोनथिगौ अल आसामनि गेजेरावनो माने भारतनि गेजेरावनो जोंहा दिनैहाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै केन्सार बेरामा एसे साग्लोबनानै दङ जों मोनथिनो मोनो जेनेबा आसामनि गेजेरावनो नाम्बार 1 बा नाम्बार 2 आव दङ होननानै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआ थ' बेखौ लानानै जोङो हेल्थ एवारनेस प्रग्रामखौबो जोङो अलरेडि खालामनायनि लामायाव दङ जोङो सावरायखाबाय लोगोसेनो जेसेबांखिनि जेनेबा दिनैहाय लाइमोनफोरनि थाखाय जोंहा बहुत MA BA पास खालामनानै एरैनो दङ बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां लामा दिन्थिनो हागोन नामा बा मोनसे मदद खालामनो हागोन नामा होननानै UPSC APSC जायफोरा जेनेबा क्रेक खालामगोन बिथांमोननि थाखायबो जोङो मोनसे फ्रि कचिंनि हाबाफारिखौ लानो होननानै जों सानदों बे आफ्टार इलेक्सन जेनेबा जोंनि बिसायख'थिनि उनावनो जोङो बे हाबाफारिखौ जोङो खालामगोन जोंहा अलरेडि टिम दङ बे टिमाव जोङो मोनबा 6टासो जों टिम बानायनानै दोनखादों जेनेबा भेटेनारि लाइननिया भेटेनारि लाइननि बा हेल्थ लाइननिया हेल्थ लाइननि एजुकेसन लाइननिया एजुकेसन लाइननि बिब्दिनो जोङो बे हाबाफारिखौ जोङो मोनफा बाहागो राननानै होखादों बिथांमोना अलरेडि जोंनि टिमनि जेसेबां सोद्रोमाफोर दङ बिथांमोना गासैबो गावबा गावनि खामानियाव मुखुब जानानै दङ आफ्टार इलेक्सन जों बेखौ मोनफा खामानिखौ मावलांगोन बे माबाया सोंथिया फारसेथिं मोजां आरो फारसेथिं दुखुनांथावबो एक्चुअलि आंखौ थांफायासै होननाया बेनो जे जोङो जोनोमनिफ्रायनो जोङो बिपिएफ खालामबोनाय मानसि जेनेबा जोंनि आइ आफामोनानो बिपिएफ खालामबोनाय मानसि थ' बिथाङा थांथों आं सुबिस्सा जनायो जे बिथाङा दिनैनि दिनाव MLA नि केन्डिडेट हिसाबै इउपिपिएलनिफ्राय टिकेट मोनदों आं सुबिस्सा जानाय बिथांनि खामानिखौ मावथों जोंबो जोंनि खामानिखौ जों मावगोन जोंहा हाइकमान्डआ जि अर्डार होदों महेश्वर बर' बिथांखौ जेनेबा देरहाहोनायनि थाखाय जेनेबा जि जोंखौ मोनसे गिदिर दायित्व हरबाय थ' बे दायित्वखौ जों खामानिखौ मावलांगोन बेयावहाय सोरबा नेर्सोनानो फै सोरबा प्रभात दास पानिग्रायानो फै बेयाव खुनु फेक्टर नङा मानो होनबा मिथिखायो दिनैनि दिनाव जोङो गभर्नमेन्ट गैयै समावनो जोङो 28टा जोङो देरहादोंमोन नङा होनबा थ' बेयावहाय दिनै गभर्नमेन्ट थाखांनायनि उनावलाय
हु इज नेरसोन जेनेबा नंगौ नेरसोना गोदोआव जेनेबा बहुत मोजां खामानि मावदोंमोन आंबो दङमोन बिथांजों खिन्थु एज ए बिपिएफ हिसाबैसो दंमोन दिनै इउपिपिएल आव थांबाय बिथाङा थ' इउपिपिएल हिसाबै आं गैया मानो होनबा जोङो बिपिएफ थ' बे नोंथाङा जे बुंबाय जे मानो थाङासै बेखिनियानो आरो 100% मानो होनबा नोंथाङा नाय बेसेबां इउथ्स दङ दिनैहाय आङो जास्ट साधारन मोनसे एग्जाम्पल होनो जोंनाव 14टा प्राइमारि दङ माबा हिसाबै भेरगाव समस्ति हिसाबै बेयाव 14टा प्राइमारियाव मोनफ्रोमबो प्राइमारियाव जोंनि बिएसइउनिफ्राय दालाय बिएसइउआ मोनफ्रोमबो प्राइमारिनि बिएसइउआव 50 जन खुरि दङ 50 जन खुरि दङब्ला होमबा साननानै नोंहा बेसेबां जाखो 700 जन जोंहा माबा दङ गासै 1000 जोंहा मेम्बार दङ बिएसइउ हिसाबै जोंनि भेरगाव ब्लक आन्थायावनो जुदि बे 1000 जन मेम्बारनि जि जेनेबा माबा फेमिलि मेम्बारखौ जुदि नायोबा जोङो साब्रै खुरि नायोबा बेसेबां जागोन जोंहा 700 इन्टु 4 बेसेबां जायो जोंहा जेनेबा 3000सो बिदि भटा जोंनि आखायावनो दङ जों आङो बिएसइउ हिसाबै बुंबाय आरो इउथ्स दङ आरो जोंहा दिनै जोङो पेरेन्ट बडि दङ उमेन दङ आरो दिनैनि दिनाव भेरगाव हिसाबै बयनिफ्राय स्ट्रं जेनेबा माबा दङ ब्लक दङ होनबा जोंहा भेरगाव डिस्ट्रिक्ट हिसाबैबा जों भेरगावआनो आरो दिनै जोंनियाव बिक्रम दैमारि दङ नोंथांमोनाथ' मिथिखायो बिक्रम दैमारिया सोर दिनैनि दिनाव बिक्रम दैमारि होनना बुंनाय लोगो लोगो टटेल अल बिटिसिआवनो मिथिखायो आरो बिनि पावारखौथ' नोंथांमोना मिथिखायो आरो बिथांजोंनो जोंनि इउथ्सआनो दंजोबो थ' बिथाङा जि बुङो बा बिथाङा जि खालामदों मोजांनि थाखाय खालामदों थ' जोंहा महेश्वर बर'आ देरहायैनि जेबो खोथा गैया मानो होनबा दिनै जोंहा मोनथाम समस्तिजों मोनसे समस्ति जानानै दङ मोनथाम परिखदीय समस्तिजों मोनसे एलआइसि जानानै दङ जेरैबायदि जेनेबा जोङो खैराबारियाव जोंहा इएम सार दंखायो लोमस्राव बेनिफ्राय बिथिं ननाय सेरफां दङ सोर दङ जोंहा पलटपबो दंखायो आरो गेजेराव जोंहा नै भेरगावआवथ' जोंथ' खुनु प्रकारै जोंथ' मानिखाया मानो होनबा जों देरहाखानायानो दङ जोङो दिनै मथथे जोङो 95,000खौ आरामसे मोनगोन